खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। आसा खालायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। स' आं दायो नै फिसाजोखौ देलायहोगासिनो स्कुलाव दोनलांनो थाखाय। दिनै प्रग्राम दं आरोना फिसाजोना, दिनै हेपि इन्डिपेन्डेन्स डे। ओमफ्रायहाय दा देलायहोगासिनो फिसाजोखौ थांनो थाखाय। हारसिङै देलायथ'नोबो रोङाखै दा। फिसाजोआ दिनै डान्स खालायगोन आरोखि ना, मोसागोन। ओमफ्रायहाय फिसाजोमोननि क्लासनिखौहाय वाइट फ्रक गाननानै फैनो थाखाय थिनदों दिनैहाय। ओमफ्राय होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। आं दा स्कुलावबो देखायनो हायोबा देखायनोसै, जा एसे हायो बेखौ देखायनो नाजागोन आङो नोंथांमोननो। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आंहाबो दोनलांनो थाखाय रेडि जाबाय, फिसाजोखौ दोनलांनो थाखाय। आङो वाइटखौ लानो ना अरेन्जखौ लानो जादों जोमग्राखौ, सादोरखौहाय। ओमफ्राय आं वाइटखौनो जोमबाय मिटिं जानायनि। ओमफ्राय दोनलांनोसै आरोना फिसाजोखौ। ओमफ्रायहाय आङो फिसाजोखौ बिदिनो माबा माबि फोरोंगासिनोमोन आरोखि ना। दाहाय स्पेस होनाय जायोब्ला जाहाथे बावा होननानै फिसाजोखौ बिदिनो माबा माबि फोरोंगासिनोमोन आङो। ओमफ्राय फिसाजोआबो सोलोंगासिनो। ओमफ्रायहाय नै दखान मोनफैबाय जोङो दा, स्कुल खाथिनि दखानावहाय। बेखौ बायबाय आरोना फिरफिलाजों, बेजोंखौहाय बायबाय। दा जोङो स्कुल सिङावहाय हाबहैनोसै।
नै आंना लोगोफ्रा आंखौ ओरैबायदि भिडिअ लानो थिनो ओमफ्राय गावसोरखौ भिडिअ लाबा ओरैबायदि लाजिखायो। साबस्क्राइब खालायना हर थाब थाब सनाफोर। नै दा आंनि फिसाजोमोनहा डान्स खालायबाय आरोना नार्सारि टु इउकेजि डान्स खालायगासिनो। ओमफ्राय कपिराइट्स फैगोन ना बेखायनो आङो गानखौहाय होनो हायासै। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालायना होदो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।